दिनै बर्नगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि जि मावख' बेनि कम्पाउन्डआव बिटिआर सरकारनि पन्सायत आरो ग्राम उन्नयन बिफाननिफ्राय कमिउनिटि टयलेट लुनो जि लाहार फाहार खालामदों, बेनिनो अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय। नैबे प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि सिङावनो जानुवारि दाननि 12 अक्ट'निफ्राय सानथामनि साननैनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि एनुवेल कनफारेन्स जागोन। बेनि थाखायनो लाहार फाहार खालामगासिनो दं। आरो बे जोंहा 55, थारमाने 55थि बोसोरारि कनफारेन्स जागोन, बेनिनो लाहार फाहार खालामगासिनो दं। आरो जिहेथु बियो प्राइमारि कमिटि मोनसे स्थायि अफिस, स्थायि मावख', बेवहाय रेगुलार अफिस टफिस खालामनाय जायो, मानसि फैनाय जागोन। ओमफ्राय कनफारेन्सनि थाखाय एसे बेयाव गोबां मानसि फैगोन, बेनि थाखायनो जोंनि माखासे प्रभिजननि दरखार जानायाव बे जों कमिउनिटि टयलेट बेयाव होनाय जादों। आरो जेसेबां हायो जायफ्रा दिनै बे खामानिखौ मावनो लादों, बिथांमोनखौ खावलायनाय जादों जे कनफारेन्सनि सिगां कमप्लिट खालामनांगौ। बारा समथ' गैलिया, मास मोनसेबो गैला। दा मास मोनसेनि भिथोराव कमप्लिट जि अन्तत' कनफारेन्सनि कमप्लिट खालामनांगौ होननानै बुंनाय जादों। दिनै जों बेल' नङा, बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव जिबायदि बे ससियेल अर्गेनाइजेसन बा ससियेल इनस्टिटिउसन, जेरै फरायसालि, गिर्जा न', मन्दिर, बाथौ मन्दिर, ब्रह्म मन्दिर बा नामघर, गुबुन गुबुन मन्दिर, बेफोरावहाय जों बेबायदि कमिउनिटि टयलेट होनाय बेबस्था खालामदों। एबारनि भिथोराव जों फ्राय उदालगुरि एलएससिनि भिथोराव फ्राय 100निख्रुइबो बारा, फ्राय 150खानसो जों बेबायदि कमिउनिटि टयलेट बानायनाय जागोन। माबा हिसाबै जोंनि धनस्रि समस्ति, हरिसिङा समस्ति, बेबायदि गासै हिसाब खालामो उदालगुरि एलएससिनि भिथोराव, उदालगुरि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि समस्तिनि भिथोराव फ्राय 150निख्रुइ बांसिन बेबायदि कमिउनिटि टयलेट जों ससियेल अर्गेनाइजेसनाव बानायनाय जागोन। बेनिनो मोनसे पार्ट जों दिनैनि बेवहाय गायसनदों। जिहेथु पिएनआरडि डिपार्टमेन्टनि खामानियानो जाबाय गामियारि ओनसोलफोरनि रायजो जानायाव जिखिनि नांगौ जायो, फिसा फिसा लामा, बान्दो, बेनिफ्राय केनेल जावनाय, बेनिफ्राय कमिउनिटि माबा हिसाबै जोंहा कमिउनिटि टयलेट थाबाय, कमिउनिटि हल थाबाय, अपेन कालसारेल स्टेज थाबाय, बेफोरबायदिखौ जों मावना होगासिनो दं। आरो इतिमধ্যे जों बे बोसोरथामनि गेजेराव बोसोरसेखौथ' जों खामानि मावनो हायाखै सरखार हिसाबै कभिड जानायनि थाखाय, खिन्थु बोसोरनैनि गेजेरजों जेसेबां हायो खामानि मावदों। आरो जों नैबे उदालगुरि एलएससिनि सिङाव नङाब्लाबो फ्राय 250सो किल'मिटार जों लामा बानायबाय। बेनिफ्राय फ्राय 50सो कमिउनिटि हल बानायबाय, 50सो अपेन कालसारेल स्टेजबो बानायबाय आरो 100निख्रुइ बांसिन इतिमধ্যे जों कमिउनिटि टयलेट बानायखांबाय। जोंहा बे हाबाफारिया जेब्लाहालागै गामि ओनसोलफ्राव बे बेबस्थाफोरखौ जों होजोबनो हाया, बेहायखि ससियेल अर्गेनाइजेसनफ्राव, ससियेल इनस्टिटिउसनफ्राव जों बेखौ मावलांबाय थागोन। अबयसे जों इन्डिभिजुवेल हिसाबै मावनो सानथ'वाखै दाहालागै। हयथ' नैबे ससियेल इनस्टिटिउसनफ्राव जों फोजोबनो हायोबा इन्डिभिजुवेल हिसाबैबो जि हायो बेखौ मावनो नाजागोन। सार, माने बे बिटिआर सरकार थासान्दि सिन्था दरना, बेनि थाखाय साहित्य सभानि माबाफोर टारगेट लादों नामा सार, जौगाहोलांनो थाखाय नोंथांमोननि सरकार थासान्दि? ओरैनो साहित्य सभानि थाखायथ' जोंहा बोसोराव सेन्ट्रेल कमिटि हिसाबै बोसोराव बेसेबां होयो आं एक्जेक्ट माखौ मोना, खिन्थु जों बोसोर सरकारनिफ्राय कन्ट्रिबिउसन होयो। हाग्रामा सरकारनि समावथ' 15 लाखहालागै होयोमोन खोमा, खिन्थु एबार जों बेखौ बांहोदों, हयथ' क्र'रनि बारा जों बेखौ बोसोर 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 बिदि बर' थुनलाइ आफादनो कन्ट्रिबिउसन होयो। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बे आन्सलिक कमिटि बा जिल्ला कमिटि बा प्राइमारि कमिटिफोरनि बायदि होनाय जाथ'वाखै दाहालागै, खिन्थु सम सम नांगौ जायोबा सरकारनिफ्राय बिदि फिसा फिला अनुस्थान प्रटेकसन बा बहाबा कनफारेन्स खुंनाय हारिनिफ्राय एसे एनै होनाय जायो, खिन्थु रेगुलार बेबायदि एनुवेल बेसिसआव बिदि रेगुलार होनाय जाथ'वाखै। हयथ' बेखौ उनावहालागै सिन्था खालामनो गोनां जानो हागौ सिटुवेसनखौ नायनानै। दा दसे खिन्थु बिदि रेगुलार प्राइमारि कमिटि बा जिल्ला कमिटिफोरनो होनाय जाथ'वाखै, खिन्थु माथ्र सेन्ट्रेल कमिटिनो होयो। आरो बेफोरजोंनो बर' थुनलाइ आफादा दासिमहालागै गोबां बिजाबफोर माबागासिनो दं, दिहुनगासिनो दं। आरो गोबां बेखौ जोंनि गुदि जि। थुनलाइ आफादनि मावख' बेवहाय न' बायदिसिना बानायनानै जौगाखां होनायनि खामानिखौ मावगासिनो आरो बेबायदियाव जों हेफाजाब होयो। सार, लास्ट सोंथि खालामो आङो। सार, जों नुनो मोनदों दा नोंथांमोननिफ्राय मोनसे मोजां प्रजेक्ट लाना फैदों, माइनाव सोरां बिथांखि होननाय। दा बेनि गेजेरजों सार, बेखौ बबे मोनसे एंगेलजों मोननो हागोन? गोबां बिदिनो मन्दिरफ्राव गिर्जा दं, मन्दिर दं, ब्रह्मफोर दं, गोबां बिदिनो जों नुलांबाय थादों। बेखौ नोंथांमोना माबायदि इउटिलाइज, माबायदि प्रभाइड खालामगोन? ओरैनो माइनाव सोरां बिथांखियाथ' माबासो मा बुंगोन, आइजोफोरनो होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय। खिन्थु माबाया जोंहा नैबे मन्दिर बायदिसिनानो होनाया आलारि सोरां बिथांखि। आलारि सोरां बिथांखि, जों बेखौ बोसोराव खेबसे खरि होनाय जागोन आरो खेबसेयाव फ्राय मोनसे मोनसे समस्ति, बे काउन्सिल समस्तिफोरनिफ्राय थांनाय बार जों 14था खरि होबाय। एबार हयथ' बेनिख्रुइ बांसिन होनो नाजागोन, हयथ' 20था बा 30थासो बिदि अनुस्थानफोर होनो नाजागोन। आरो बेयो जों जेसेबां हायो कभार खालामनो नाजादों। बोसोराव बिदि खनसे खनसे होनानै बेखौ नामघर, मन्दिर, ब्रह्म मन्दिर, बाथौ मन्दिर, नामघर आरो गुबुन गुबुन मन्दिर, बेनिफ्राय गिर्जा बेफोरावबो होनाय जागोन। आरो प्रत्येक समस्तियावनो जों बोसोराव जुदि 20खान 30खान बिदि होलांबाय थायो, अन्तत हयथ' जों 5-6 बोसोरसिम बेखौ कमप्लिट खालामहैजोबनो हागोन आरो बेखौ जों होलांबाय थागोन। आरो आं गिबि गिबियावनो आर'नाइ रादाब नोंथांनिसिम फुंबिलिनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोबाय। नंगौ, दिनै बरनगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलि बे लांगोनायाव दिनै डिपुटि चिफ बिथां मानाव गेदेर गबिन्द चन्द्र बसुमतारी, गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा बिथाङा जि कमिउनिटि टयलेट नैबे बरनगाव गुदि बर' थुनलाइ आफादनो बिथाङा दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय बा कनस्ट्राकसन अपेनिं सेरेमनि, बेखौ दिनै बिथाङा गावनि आखाइजों बेखेवनानै होबाय। जों बिथांखौ उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जाहाथे बेबायदिनो बिथाङा जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जिखिनि मावनांगौ बेखौ मावफुंलांनो हाथों, आं बेखौ बिथांनिसिम साबायखर बावदों। फैबाय थानाय जों 2024 मायथाइयाव नोंथांमोना बेयाव खुंनो थांगासिनो दं 55थि साहित्य सभा, बेनि थाखाय नोंथाङा माबायदि लाहार फाहार जानानै दङ? उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बोसोरारि जथुम्माखौ खुङो आरो नै देग्लाय फैबाय थानाय 2024 मायथाइनि जानुवारि 12 आरो 13 अक्ट'आव जोङो जिल्ला हिसाबै बे बरनगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव नगारि फोथार बेयाव जोङो साननैनि हाबाफारि लादों आरो बे साननैनि हाबाफारियाव जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिबायदि जोंनि आफादनि मावनांगौ खामानि, बे खामानिफोरखौ जोङो नैबे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो मावफुंनायनि जिखिनि हाबाफारि बेखौ जोङो गुबुन गुबुन जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै 18 गुदि बर' थुनलाइ आफाद बिथांमोननिफ्राय जोङो थान्दै मेल लिंथुमनायनि गेजेरजों आरो बेजों लोगोसे जिउनां सोद्रोमा आरो बेजों लोगोसे गोबां थुनलाइजों लोब्बा थानाय बिथांमोनखौ जोङो हांख्रायनायनि गेजेरजों जोङो नैबे बरनगाव हालामाव जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिथु बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्माखौ जोङो गुबुन जायगायाव खुंनायनिख्रुइ जोङो बेखौ साबसिन हामसिनै जोङो बानजाय आफादनि हेफाजाबजों बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो दासिम बानजाय आफादनि मानाव गेदेर बिथांमोननि जिथु दैदेननायाव जोङो बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिटिआरनि गाहाय लेङाइ सोद्रोमानि नाजानायजों जोङो दिनै बे हाबाफारिखौ मोनसे मेहेरगोनां बिथिङाव खुंफुंनो थाखाय जिथु लादों बेखौ जोङो जाफुंसार खालामहैनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। आरो जोङो बेबायदिनो जोङो नैबे बरनगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव जिथु उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्मा नैबे जानुवारि दाननि 12 आरो 13 बेयाव जोङो। बर' थुनलाइ आफादनि जिखिनि मावनांगौ हाबाफारि, बेखौ जोङो गेदेर गेदेर आलासि हांख्रायनायजों लोगोसे जोङो मोनसे जाथिनि थैनाय थांनाय बा राव, थुनलाइ, हारिमुखौ जोङो बे सावरायनायनि गेजेरजों, बे कनफारेन्सनि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो मोनसे जाफुंसार बिथोन होनो हागोन बा फोसावनो हागोन, बेखौ जों हास्थायदों। गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैनो थाखाय आलासिफोरखौ बा खाथि खाला फैनो थाखाय माबायदि खावलायहरनो सानो सारा गुरैयै? जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो गुबुन गुबुन साखाथियाव थानाय जिल्ला आरो जोंनि साखाथियाव थानाय गेदेमा आलासिफोरखौ जों खावलायगोन। आरो नैबे बर्नगाव ओनसोलाव थानाय बर्नगाव गुदि बर' थुनलाइ आफादजों दैदेनजानाय जायफोर गामि दं, बिथांमोननि गामिफोरखौ बा साफ्रोमबो गेदेमा बिथांमोनखौ जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला नैबे जथुमाया जोङो जिबायदि मेहेरगोनां खालामनो सानदों, बे मेहेरगोनां खालामनो साननाया जाहाथे जाफुंसार जायो, बेखौ जों हास्थायदों आरो। लास्टनि खालाम, नोंथांनावहाय बिटिआर सरकार माबा मोनसे खावलायनो सानो नामा बेखौ मदद होनो थाखाय बेबायदि एसेबां गिदिर हाबाफारि लानायाव? जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों खावलायनो सानो जे जोङो बर' माहारिनि राव, थुनलाइ, हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो बिबानगिरि हिसाबै जों बिबान दैदेननायाव जोङो रांखावरिनि गोबां गोनांथि जायो। जों बेखायनो जोङो हास्थायो बा लुबैयो, जोंनि दानि सरखार, बिटिआर सरखार, मानाव गेदेर प्रमद बर' बिथां आरो बिदिनो जोङो जोंनि उदालगुरि जिल्लानिनो सिङाव जाय बिथाङा दिनै दङ, गाहाय लेङाइ गाहाय, डिपुटि चिफ, बिथाङा बे बान्जाय आफादनिनो मासिगिरि जानानै दङ। जों बेखायनो दिनै जों हास्थायदों बा जोङो लुबैदों जे बिटिआर सरखारनिफ्राय जोङो नैबे कनफारेन्स जिथु जागोन बर्नगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव नगारि फोथाराव, बेयाव जिखिनि कालारफुल, जिखिनि मेहेरगोनां मोनसे हाबाफारि, बेयाव बिथांमोननि सरखारनिफ्रायबो जोङो बान्जाय आफादानो जा, जों जिल्लानि बिबानगिरियानो जा, बिथांमोननिफ्राय जोङो एसेब्लाबो जोङो मददखौ मोनगोन होननानै जों मिजिंथियो।